खुलुमबाय बड'लेण्ड बबे रादाबनिफ्राय आं दायो राजु बसुमतारी लोगोसे बड'लेण्ड बबे रादाब नायगिरि गासैबो नोंथांमोनखौ बे समाव बड'लेण्ड बबे रादाबनि जानानै बरायबाय आरो आं बे समाव बड'लेण्ड बबे रादाबनि गेजेरजों मोनसे राजखान्थिनि गिदिर खौरां होनो सानदों बेनो जाहैबाय गोबाव समनिफ्रायनो इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजे बरगयारि बिथाङा राजखान्थि फोसावनाय हाबाफारि लागासिनो दं थिग बेबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्लानि नं 40 रौता समष्टियाव 3 हिनबा बिटिसिनि जोबथा समष्टि नं 40 रौता समष्टियाव दिनै राजखान्थि फोसावनाय हाबाफारि लायो आरो बे हाबाफारिखौ बिथाङा दाबनै जायगायाव लानाय जायो सेथि हिसाबै बरसला दखरानि सिङाव थानाय दुमदुमायावहा राजखान्थि फोसावनाय हाबाफारि लानायाव 5,000निबो बांसिन सुबुंफोरा लैहोर लैहोर थांनानै बिथांखौ हेफाजाब होयो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों फैलाजे बरगयारि बिथां फोरमायो फैबाय थानाय समाव बिटिसि सरकारखौ सालायगोना इउपिपिएल राजखान्थि हान्जानि रोखा जाबाय होननानै बिथाङा फोरमायो आरो नैथि फोसावनाय हाबाफारियै बर' बाजार दखरानि सिङाव थानाय मैथा सेन्टारावहा राजखान्थि फोसावनाय हाबाफारि लानायावहा 10,000निबो बांसिन सुबुंफोरा हेफाजाब होनायखौ नुनानै फैलाजे बरगयारि बिथां फोरमायदि बिटिसिनि 40 सिटनि गेजेराव बांसिन भट मोननानै देरहासार जागोनानो जाहैबाय इउपिपिएलनि बिजाथि डक्टर निरज सरगयारि बिथाङानो जागोन होननानै बिथाङा रोखा फोरमायो दानिया फैदो इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजे बरगयारि बिथाङा आबुङै मा फोरमायदों जोंनि बे बड'लेण्ड बबे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिना लादोंनि उदालगुरि जिल्लायाव गोबां गेब फैबाय आरो नैबे खेबसे फैनायावबो आंबो सानग्रायानो जाबाय फ्राय मोनफ्रोमबो समस्थियाव गिदिंनाय जादों दिनै मोनफ्रोमबो समस्थियावनो नुदों जे दुलाराय रायजो राजा बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठीनि सुबुंफोर दं बिथांमोना दिनै थारैनो मोनसे सोलायनायखौ बिटिसिआव लुबैदों दा परिबर्तन जानायखौ बिटिसिआव लुबैदों दा परिबर्तनखौ नांगौबा सोलायनायखौ नांगौबा जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठीफोर दं दा बिथांमोना बुजिना मोनदों मोनथिदों जे बिपिएफनि सोलाय जुदि बिटिसिआव परिबर्तनखौ नांगौब्ला बिपिएफनि बिकल्पआनो जाहैबाय इउपिपिएल आरो दिनै बेखायनो इउपिपिएल दोलोखौ गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी जेसेबां हारिनि मानसिफोर दं बे बिटिसिआव बयबो लैहोर लैहोर फैनानै मदद होदों मानोना हाग्रामा महिलारि बिथां सारा जिखिनि 17 बोसोराव रायजो राजाफोरखौ सुसिबोबाय अपसासन खालामबोबाय दा बिनिफ्राय उदां जानो थाखाय दिनै बयबो लुबैदों दा बेखायनो नुनो मोनदों दिनै नैबे उदालगुरि जिल्लायावबो इउपिपिएल दोलोआ 6थानिफ्राय 7था समष्टिनिफ्रायबो दिनैनि दिनावहाय देरहानो थांबाय दङ जों आसा खालामदों जे बिसायख'थि जानायहालागै जिखिनि खामानि मावनो गोनां दंबावो गुबुन गुबुन समष्टिफ्राव जे बेफोरखौबो जोङो मोजाङै मावफुंलांनानै उदालगुरि जिल्लायाव थानाय जेसेबांखिनि समष्टिफोर दं दा बेफोराव देरहाहोनायनि थांखिखौ जों लादों पृथ्वीराज नारायणखौ बे समाव पुलिसफोरा नागिरदों बुंदों बे बाथ्राया बेसेबां सैथो पृथ्वीराज नारायण देव मेस दा बिथांनि गासै सलन पुरन जि बिहेभियार जा बेफोरखौ नुयोब्ला निस्सय माने बिथाङा जे सासे नर्मेल मानसि जों बेखौ बुंनो हाया निश्चितभाबै माबा मोनसे समाज बेरेखा खामानि मावनो हागौ मावदों जानो हागौ दा आंबो खोनादों बिथांखौ पुलिसफोरा नागिरबाय दङ जानो हागौ निउसाव नुनाय हिसाबै बारग'सिब हाग्रामा महिलारि बिथां बुंदों 40टा सिटनि गेजेराव बिजेपि आरो इउपिपिएलआ मोनसेबो सिट मोना होनना बुंदों बेनि बागै मा बुंनो सानो हाग्रामा महिलारिया दिनैनि दिनावहाय गावनि जेननायखौ रोखा नुखाबाय जेननायखौ रोखा नुखानायनि थाखाय बायदिसिना खोथा बुंफ्लांदों जों सिगांनिफ्रायनो बुंबाय दङ जेरावखि बिथाङा 40टा समष्टियावनो केन्डिडेट होखायाखै 35टा समष्टियावल' केन्डिडेट होदों दा बिनि उनावबो 40थानिनो 16थियावबो देरहागोन होननाया दा बेखौनो फोरमायनाय जादों जि जेनखागोनखौ मिन्थिखानायनि उनावहाय बिथांनि खर'आ गुलुं गुजुं जादोंमोन बे समावहा बिपुल राभा आरो फैलाव बिथांमोना बिपिएफआव जयेन जानायनि गुबै जाहोना जाबाय बर' हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जयेन जादों होनना बुङो बेनि बागै मा बुंनो सानदों बिपिएफआव जयेन जादोंना जायाखै मिथिया जायखिजाया बिथांमोना सिगांनिफ्रायनो बिपिएफजों दंखायो आरो आंबो बुंगोन आंबो बिपिएफजोंनो दंमोन खिन्थु दिनै दुलाराय बिटिसिनि रायजो राजाफ्रानो मोनसे परिबर्तनखौ लुबैदों सोलायनायखौ लुबैदों जेरावनोखि इउपिपिएल दोलोआनो सरकार खुंनो थांगासिनो दं बे निश्चित जाबाय बिनि उनावबो बिपिएफ दोलोआव जयेन जानाय बा बिपिएफ दोलोखौ सापर्ट होनायनि जेबो ओंथि गैया आरो आं आर्टिस्ट हिसाबै बुंगोन सासे महरगिरि हिसाबै जुदि आं बुंनो थाङोब्ला नैबेखौ बुंगोन
बे 17 बोसोर बिपिएफआ जितु डिपार्टमेन्ट हारिमु डिपार्टमेन्ट सिनेमा एन्ड बे कालचार डिपार्टमेन्टखौ सालायबोनानै बिथांमोना जे जोंनि महरगिरिफोरनि थाखाय हारिमुनि मानसिफोरनि थाखाय जेबो खामानि मावबोआखिसै जे हारिमुनि मानसिफोरनि जितु गावनि आथिङाव गावनो गसंनानै सोलिनो हानायनि मोनबो बिथांमोना बेबस्था लायाखिसै बेनिफ्राय जोंनि बर' हारिनि जितु हारिमु बेखौ डेभेलप खालामनांगौनि थाखायबो बिथांमोना जेबो पलिसि लायाखै दा बेखायनो जों जायफ्रा साननो हादों जाय आर्टिस्टफ्रा बुजिनो हादों जाय आर्टिस्टफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामदों टेम्परारि खोथाखौ दिनैनि दिनाव थाखा फैसानि खोथाखौ सिन्था खालामाबालासिनो माखासे आर्टिस्टफ्रा दिनै गोदान सरकार फैनायखौ लुबैनानै इउपिपिएल दोलोनि जानानै खामानि मावनो थांबाय दङ खारन जोङो नुदों बे सिनेमा एन्ड कालचाराव बिपिएफ सरकारा बे 17 बोसोराव गोबां कारापसन खालामबोदों बिथांमोना जाय मानसिया सिनेमा दिहुनना बिथांमोननोसो सिनेमानि मुङाव फैसा होदों जोंथ' नुदों आं सिगाङावबो बुंखांबाय हारिमुनि मानसिफ्रा 2015 सननिफ्राय थारमाने लास्ट 5 इयार्सखौ माने आरटिआइ होनाय जादों जे आरटिआइ होनायनि उनाव नुबाय जों गासैबो डिटेल्स रिपर्टखौ मोनथ'वाखै साननैसो उनाव निस्सय मोनगोन होननानै सानदों दा जों जिखिनि नुबाय जिखिनि रिपर्ट नुबाय दा बेवहायनो जों ओरैबायदि नुदों जे पिएआ गावनि हिन्जावनि नामाव बे 5 बोसोरनि गेजेराव खेबथाम खेबब्रै 4 लाख 5 लाख थाखा सिनेमा दिहुननायनि मुङाव फैसा दिहुनबाय बेबायदिनो जायफोरा मोनदों जोङो रावखौबो सिनायनो हाया बिथांमोना रावबो फिल्म प्रडिउसार नङा दा बिथांमोना फेक माखासे रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट होनानै बिथांमोना सिनेमानि मुङाव फैसा दिहुनदों बे जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक दा बेखायनो जों सानदों गोदान सरकार लाबोनानै जाहाथे नैबे हारिमु डिपार्टमेन्टखौ गोग्गोयै सामलायलांनानै बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा जाहाथे गावबा गावनि हारिमुखौ हमथानानै लाखिनो हायो डेभेलप खालामनो हायो जों बेफोर खोथाखौनो सिन्था खालामदों आरो बेफोर खोथाखौनो सिन्था खालामनानै जोंबो जायफ्रा बुजिनो हानाय आर्टिस्टफोर बिथांमोना दिनै सोलायनायजोंनो दङ दिनैनि समाव रायजो राजा खांनानै लंफटि रौता समिति इउपिपिएल रेहायनाय बेसेबां रोखा होनना सानदों बे 40 नाम्बार जितु रौता समष्टि बे रौता समष्टियाव दिनैनि दिनाव निलुत सरगयारिजों कन्टेस्टआव फैनाय रावबो केन्डिडेटआनो गैया दा बेखायनो बुंदों दिनै आं बेवहाय फैनानै गावनि मेगनजोंनो नुबाय बे रौता समष्टियाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी जेसेबां भटार्सफोर दं बिथांमोननि 80%आनो दिनै इउपिपिएल दोलो एबा निलुत सरगयारिनो भट होनो थांबाय दङ दा गतिके बिथांनि देरहानाया दिनैनि दिनाव निश्चित जोङो सानदों बिथाङा बे बिटिसिनि गेजेराव गुबुन गुबुन समष्टिफोरनिख्रुइ बिराद बांसिन भट लानानै देरहालांगोन